खुलुमनाय थाबाय रायजो राजा मिडियानि थ्रुयैनो जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन जेनेबा जोङो 4 आगस्टनिफ्राय जोङो बे खेलाखौ फुटबल टुर्नामेन्टखौ जागायजेननाय जादों। फैयै फैयै दा दिनैसिम 12 आगस्ट दिनै माने लास्ट माने फाइनाल लास्ट फाइनाल गेमाव दङ दा जोंना सुइसिपुर एफसि आरो बड'सा कुमारकाटा एफसिनिफ्राय मोननैबो टीमा दा मोजां गेलेगासिनो। थ' बुंनो सानो जोङो जिल्लानि जानानै बनसुनि जानानै जितु बे गेलेनायाव जोंखौ सापर्ट होदों गोबां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो आंनि लोगो आं नोंथांमोनाबो सापर्ट होदों जोंखौ बिदि खालामनायखौ जितु बनसुआदि बे अर्गेनाइजेशनखौ बा माबाखौ टीमखौ बा फुटबलखौ लानायखौ जेनेबा गेलेनायनि बिथिङाव नोजोर बोनानै जों जितु लादों दा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना जोंखौ खै एकजनसोआ माने बहुतानो सापर्ट होदों। बेनो जोंनि मेन थांखिया जाहैबाय जोंदि बनसुआ जोंखौदि अनलि बनसुआ बिदि मावदों होननानै जों बेखौ माने सरेट बिदि मोजां मोनथारनांगौ जों बेखौ सानाखै। जोङो मानो लादों बे बुस्थुखौ बे टुर्नामेन्ट बा फुटबल गेमखौ मानि थाखाय लानाय जादों होनबा जोङो जिल्लानि जानानै जों जाथिखौ नायनानै नुबाय जे जोङो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जितु बेफोरबादि फेग्रा मुवायाव ड्राग्स बा गान्जा थास जुवायाव गोलैसोनानै दङ बेखौ नोजोर बोनानै जोङो बे गेमखौ लानाय जादों। दा जोङो बेनि थ्रुयै जोङो मोजां जों जाथि एबा हारि जाथियाव जेनेबा खौसेथि लांनो हायो नामा जों मावनायनिखौथ' केपासिटि बुहुत जोंनि सेन्ट्रेल टिमनिफ्रायबो मावगासिनो दङ दा डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट जों मावगासिनोबो दङ। मोजाङै मोजां जोङो माने जाथिनि खामानि मावनो ओंखारदों नालाय जों जाथिखौ नोजोर बोनानै जोङो थोंजोङै जों जाथिनि थाखाय खामानिखौ मावगोन। सोलोंथाइनि बिथिंबो जों नोजोर बोगासिनो दङ जोङो गोबां मावगासिनो जों डिस्ट्रिक्टआवथ' जों मावथ'नाय जायाखै बेखौ जों लालांगोन नैबे जोंनि बे गेमा जितु जोबनानै थांगोन नेक्स्ट मान्थलिफ्रावनो जों लानोबो हागौ बे सोलोंथाइनि बिथिङाव जितु जोङो दा मोनसे माबा गेम सोलिनायाव जोङो माने बिजि जानानै दंथ'यो बेनि थाखाय जोङो बे सोलोंथाइनि बिथिङाव जोङो लाथ'नो हायाखै जों लालांगोन बेखौ।